खैराबारि दखरा एबसुनि गायसनगिरि आफादगिरि नन्दराम बर'आ दिनै हरखाब रुंसारि जायो। गोलाव सम बर' माहारिनि थाखाय हर सान खामानि मावबोनाय लोगोसे खैराबारि दखरा एबसुनि गिबिसिन गायसनगिरि आफादगिरि आरो बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमग्रा बिथां नन्दराम बर'आ दिनै हरखाब रुंसारि जायो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दखरानि देहानपारा गामिनि मोनसे समनि 1976 मायथाइयाव गायसनजेननाय खैराबारि दखरा एबसुनि आफादगिरि नन्दराम बर'आ हरखाब रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव खैराबारि ओनसोलनि मोनसे समनि बिथांजों बिबान लाना खामानि मावबोनाय मोनसे समनि दैदेनगिरि आरो दानि बिबान लाना खामानि मावबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोना हाजासे दुखु मोननाय फोरमायदों। बिथां नन्दराम बर'आ एबसुनिल' खामानि मावबोआखैमोन, बिथाङा एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो बाथौ धोरोमावबो आफादगिरि बिबान लाना खामानि मावबोदोंमोन होननानै फोरमायदों। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङाबो दुखु मोननानै बिथांनि गोथै देहायाव बिबार बावफैयो। लोगोसे मोनसे समनि खालायगाव बियाबनि बारग' एमएलए महेश बर'आबो बिबार बावफैयो। बिथां नन्दराम बर'आ सोरगो रायजोआव आलो गोजोन जायगा मोनहैनो हाथों होननानै रायजो राजाफोरजों लोगोसे गासैबो दैदेनगिरि बिथांमोना आर'ज गाबहरदों। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव खैराबारि दखरा एबसुनि आफादगिरि हेमचन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि प्रकाश नार्जारी आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथांमोननि बिबुंथिखौ आबुङै खोनासंनानै लानि फै। खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोम बाहागो लानाय सासे गेदेमा आरो बिनि उनाव गावनि सानस्रि आरो सान्थौखौ खुनु कमप्रमाइज जायाजासे समाज सिबिनायनि थाखाय खामानि मावलांनाय नन्दराम बर' बिथाङा दिनै रुंसारि जालांबाय आरो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बिथांनि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो बिथांनि बाय बाहागि न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम जोंनि दुखु मोननायखौ फोरमायहरबाय। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव गुबुन गुबुन हाबाफारि थानायलाय बे दुखुनि समाव नुजाथिफैनो हायाखै आरो बिथाङा आंखौ दैथायहरदों आरो बे हिसाबै बे समाव आङो नुजाथिफैदों आरो इयुननि जि माखासे गोथै न'खरनि खामानि मावनो गोनां थायो बेखिनि खामानियाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा मददथि होनायनि खोथाखौ फोरमायनो थाखाय आंखौ बुंहरदों। आं बे लेखायै बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। दा जों बयबो मोनथिगौ नन्दराम बर' आगु दरं जिल्लानि समाव आरो दिनै उदालगुरि जिल्ला बे समाव बिथांनि जि खामानि मावनाय बिथांनि जि हारि सिबिनाय बिथांनि जि समाज सिबिनाय बेखौ जोङो बयबो मोनथिगौ। दा बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गैलाब्लाबो बिथांनि जि सानस्रि आरो सान्थौ बेखौ जोङो फोथांना लाखिनांगोन आरो बिथांनि आखाइजोंनो दानाय खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे समनि जि आलादा न'खरखौ सोरजिनो थाखाय सोमावसारनाय बेयाव गोग्गोमै बाहागो लादों। खैराबारि दखरा हिसाबै गोबां बड'लेण्ड मुभमेन्टआव बड'लेण्ड सोमावसारनायाव गोबां बिहोमा दङ आरो बिथांनि सोरजिनायनि गेजेरजोंनो खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बारग'नानै गोबां दिनै दैदेनगिरि जानो हादों, राजखान्थि दैदेनगिरि जानो हादों, गोबां मानसि गोबां समाजनि सिबियारि जानो हादों। दा बेखायनो आं खावलायगोन खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो बिथांनि जि खामानि मावलांनाय आरो बिथांनि जि अबदान जोंनि हारिनि थाखाय जोंनि ओनसोलनि थाखाय बेखौ जाहाथे फोथांना लाखिनायनि जायखिजाया राहा खालामो आं बेखौ खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौबो खावलायो। आरो दुखु जों फोरमायनो नागिरदों जोंनि खैराबारि दखरा बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि नन्दराम बर' दिनै बिथाङा रुंसारि जाबाय। दिनै नैबे समाव जों जोबोद दुखुजों बेखौनो बुंनो नागिरगोन जे जि समाव जोंनि बर' हारिया अलखदाव गोग्लैनानै दङमोन, थैथां जों जेरावबो जों लामा सस' हायै जि मोनसे सममोन, बै समावनो बिथांमोना जि रैखाथि थामोनथाय आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावदोंमोन। जोंनि बे खैराबारि दखरा बर' फरायसानि थाखायल' नङा, सारा बर' माहारिनि थाखायनो बिथाङा गावनि जिउखौ बावसोमदोंमोन। ओंखायनो जों दिनै जोबोद दुखु मोनदों। दिनै बेबायदि सासे सुबुंखौ जोङो सासे गेदेमाखौ जों खोमाना लानो गोनां जादों, जेराव जों बुंस' हायै दुखु। आरो बिथांखौ जों
ओरैबायदि जों मोनसे लिडार होनना बुंनो नागिरो मानोना दिनै बिथाङा बबे लामाजों बबे बिथिङाव खामानि मावाखै दिनै एबसुल' नङा दिनै एबसुनिथ' गायसनगिरि लोगोसे बिथाङा बाथौ धोरोमनिबो आफादगिरि गोबाव सम जाबोदों बर' साहित्य सभानिबो बिथाङा आफादगिरि जाबोदों लोगोसे आरो बायदिसिना बिथिङाव जोंनि समाजखौ जौगाथायनि थाखाय बिथाङा खामानि मावदोंमोन ओंखायनो जोंनि बे समाव खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जोबोद मोनसे खहा गिदिर जाबाय होननानै जों बुंनो नागिरो आरो दुखुजों बिथांखौ जों दिनै बिदाय होनाय जाबाय। दिनै खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखायल' नङा दिनै सारा खैराबारि आरो सारा बर' हारिनि थाखायनो दिनै जोबोद दुखुनि सान। खैराबारियाव 1976 मायथाइयावनो नन्दराम बर' सारनि दैदेननायाव खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गायसननाय जादोंमोन आरो बिथाङानो जोंनि गिबिसिन आफादगिरिबो जादोंमोन 1980 मायथाइसिम। दा बिथांनि दैदेननाय खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरुनि बिथोन जिल्लानि बिथोन बायदियै गोबां समाव गोबां खामानिफोरखौ मावबोनो हादों। दा नन्दराम बर' सारनि थाखायनो दिनै खैराबारिनि जि मोनसे जौगानाय थासारि बेयो जानो हादों। बेखौ जोङो खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो फोरमायबाय। बिथाङा जुदि बै समाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ दायामोनबा दिनै खैराबारिया नैबे थासारिसिम सफैनाय नङामोन। बिथाङा दालांनाय आबसुआवनो खामानि मावनानै मिरुआवबो गाहाय नेहाथारि जाहैनो हादों आरो गोबां राजखान्थि दैदेनगिरिबो उजिनो हादों। बिथाङा दैदेननाय आबसुआवनो खामानि मावनानै सोरबाया EM जानो हादों सोरबाया MLAबो जानो हादों। बेबायदि गोबां दैदेनगिरि जोङो नुनो मोन्दों। दा बिथांनि खामानि मावनाय जिथु सानस्रि जिथु सान्थौ बेखौ जोङो अरायबो फोथांनानै लाखिनो थाखाय खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन। बिथांखौ जोङो अरायबो सन्मान होगोन। बिथांनि थांखिखौ जोङो जाफुंहोनो थाखाय सानसेबो जोङो जिरायनानै थानाय नङा। बेनि थाखाय जोङो सानखि हर जोङो खामानि मावगोन आरो बिथांनि सिमांखौ जोङो जेरैखिजाया जाफुंहोगोन। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।